थ' बरायबाय नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव। नै जों दा मा होनो मुर मेलायाव थांनो नागिरदों। प्रेकटिकेल बसुमतारी आरो फुकन बर' फैगोन माने। थ' भिडिअखौ बिदिबा नायलांबाय थादो जोबजा। फाइनालि जों दा नै मान्दालबारि शिब मन्दिर मोनफैबाय। जों दा मुर मेलायावसो थांगोन, बेयाव नायथ'ला, नायलांबाय थादो आरो भिडिअखौ। नै गाइसमोन फाइनालि मोनफैमारबाय मुर मेला सुर मेला। हा हा बिराद बरिया आरोखि ना, बिराद मानसि। दिनै बे मामोनलाय जायगाया मुरमेला, मुरमेला सरमेला बेयाव फैनानै बिराद गोजोननाय मोनबाय। मोजां मोजां दङ सिख्लाफ्राबो आरो फिसा गोनांफ्राबो साइज साइजथार। दाना जुगानो सोलायबाय, सेंग्राफ्रा फिसा गोनांखौसो साबसिन फसायसैनो। दाखालिबो हिनजावा 47 बोसोर जाबाय, 47, ओमफ्राय सेंग्राया 23 बोसोरल' दोनखारलायदों। निउसाव ओंखाराखै बिदि। हेल' जाजोबाखै दाबो, आं गान खननो नागिरदोंमोन नालाय, गानाथ' एथ' मोजाङै खननो रोङा आङो, माने सिमाङाव मोननाय मोननैसो गान दङ, बेखौ खनो आरोखि आङो। हेल' आं सानैबो लामायाव खोनाहैना खोनाहैया थिग गैया माथ' बे एसे भलियाम होजाबावगौ नामाथाय। औ साराय एक इन्सि बाराय। हेल' जेसेदिन नाखि थैया एसेदिन नाखि गोजोननायखौ मोनजोबा, रंजानायखौ मोनजोबा आरोखि। नंगौ नाङा? जेसेदिन बे मेगन थाइनैया थागोन, मेगना थागोन, एसेदिन दुखुआ थागोन आरोखि। सोरबा हिनजाव मोजां लाबोयोबा गावनि हिनजावखौ नायनो बानाय नङा, सोरबा गारि बायोब्ला गावबो गारि बायनो लुबैनाय, सोरबा न' लुयोबा गावबो न' लुनो लुबैनाय, सोरबा गुवाहाटियाव इक'लेण्डआव दुगैहैबा गावबो दुगैहैनो लुबैनाय, बिदि जायो आरोखि। नंगौ नङा? बिदि उदैनि उखैनायखौ जानाय लोंनायजों बन्द' खालामनो हागौ, बे मेगननि गोसोनि हास्थायनायखौ माजों बन्द' खालामनो बेवहाय, नङा होमबा? नंगौ दे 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 नंगौनो। दा ओंखायनो आं सानो बे मेगना जोआबाबा थैयाबा माने मानसिया सान्थि जाया आरोखि। आंना सासे लोगो दं आरोखि, सिमाङाव माने हिनजावा गुबुन हौवाजों बेरायहैदों, दाना सिरि मोननानै जा बुबाय हिनजावखौ, मोगथाङावबो बिदिखा नोङो फाफि हिनजाव होननानै मिथिगौ। माने सिमाङावसो नुदों गाव माने गुबुन हौवाजों बेरायहैनाय आरोखि, दा मोगथाङावबो बिदिनोखा नोङो हिनजाव होननानै जा बुबाय आरोखि, बिदि जायो। हेल' थागोन नों सना आंजों गुलि गुलि। इख'आ एसे खमाय। हेल' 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 गुलि गुलि गुवाहाटियाव गुबुन हौवाजों बेरायनो नाङा, रायजो रेसदाव गुबुन हौवाजों थांनो नाङा, बगासुलि थागोन नों सना आंजों गुलि गुलि। समाजाव गाज्रिखौ सना हौवाफोरनि बेखना जागासिनो होनना सोलायबाय। समाजाव गाज्रिखौ सना हौवाफोरनि बेखना जागासिनो होनना उदैनि उखैनायखौ गासिबो सुफुंजोबनो हायो, नाथाय गोसोनि हास्थायनाय लुबैनायखौ रावबो सुफुंजोबनो हाखाथारा। मगा जुलि थागोन सना आंजों गुलि गुलि। जिनिसखौ इनो खवा आरोखि हा बाय बाज्ल'नांगौ, बाज्ल'नांगौनो। आंना लंपेन्टआ बियो माबा जय बांग्लानि सेकेन्ड हेन्डआव बायदां, ओमफ्राय गस्लायाबो सेकेन्ड हेन्डआव बायनायसो, 150 150नि 300नि लाबोदां। ओमफ्राय बारनायाव बे फिसाबा टाइट जायो नालाय, बेखायनो एसे गिदिरखौ लाबोयो आं बोखोबानो जानायनि बिदि। औ माथो सोरबा सोरबा सारादुआव फैनाय बायदि थायो। आयु हा औ एफा दुखु दं, जेबो दुखु लानांगौ गैया। दुनियानि देरसिन देरसिन माहाजोनफोरनाबो डाइभर्स फाथैलाय बिसिनाय जाबाय ना जायाखै? ओंखायनो एथ' दुखु जानांगौनि खोथा गैया। आंनाव गारि गैया, आंना फिसा साख्रि मोनाखै, आंना फिसाया खामाया होननानै सिन्था खालामनांगौनि दरखार गैया। Don't worry about anything, everything will be okay in this world. ना मा होनो नानि? गोबां माहाजोनफोरना डाइभर्स जाबाय, एथ' लाख लाख थाखायानो मोनामलायबाय, हिनजावखौ गोजोन होनो हायाखै। बे दुखि नामा? गोजोननाया थाखा फैसा महर मुस्रि गारि न' बांग्ला हा हुआव थाया। गोजोननाया बिसि फिसाय अनलायनानै न'खराव अनलायनानै गोरोबलायनानै मैद्रु मैगंजोंब्लाबो गोदोनासो जानो हानायावसो गोजोननाय दं। जिनिसा गदों नंगौ नाङा मा आलादा जिनिसाव दं गोजोननाया? जेरावबो गैया। नों मैया दाउ लकेलजों फ्राम फ्राम दुन्दिया गोरलै होना एवना जादों, नों दिनैबो लुबैगोन बेखौनो जानो। नै दहायसो आङो ना कमलखारजों टमेट'जों जाना फैदों, गाबोन जाहैनो लुबैबावगोन आरोखि। जेरावबो इसोरा जानाय लोंनाय गाननाय जोमनायाव गोजोननायखौ होआखै, धर्मआनो जोबसिगौ। जानाय लोंनायावनो गोजोननाय, गाननाय जोमनायावनो गोजोननाय, हिनजावावनो हौवायावनो गोजोननाया दङमोनब्ला धर्मआनो जोबसिगौ आरोखि संसाराव। मिथिबाय? बेवहाय जेरावबो गोजोननाय गैया। गोजोननाया बेयावल' सैथोआव थानानै अनलायनानै गुबुनखौ हेफाजाब होनायावसो गोजोननाय दं। औ सोरबा जुदि साख्रि लानानैनो माबा माबि थाखा खामायनानै गोजोननाय मोनदों होनोब्ला आं दानो एक्सिडेन्ट जानानै थैथों, लस गैया। हिनजाव गैया मुङा मा खालामबाय थानो? मिथिबाय? रावबो मानसियानो अनलायाबा गोजोनै थानो हाया आरोखि। So we should know how to love one another. बाथ्राया बेसो आरोखि। आं बेखौ बुंनां खावलायबाय, नोंनि गोरबो बिखायाव अननाय दंब्ला नों अननायखौल' होनो रोंगोन, नों दुखु होनो रोंनाय नङा। जै नोङो दुखु होबाय, सानदो नोंनाव दुखुआनो आदामनसो दं आरोखि। दुखु गोनां मानसियासो दुखु होनो हायो, फैसा गोनाङासो फैसा होनो हायोना, नंगौना नङा? फैसा गैयिया फैसा होनो हागोन नामा? हाया। अननाय गोनां मानसिया अननाय होनो हायो, गोसो गोथार मानसिया हेफाजाब होनो हायो। दा ओंखायनो जोङो अनलायनांगौ, हेफाजाब होनांगौ। मालाय गासिबो प्रेकटिकेल बसुमतारिजों सेल्फि लाग्राफोर बिराद मानसि जोबै जोबै सेल्फि लानाया मा।